फैगोन आरो मोनसे गोदान फ्रेस भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मोनथिखाबाय जानांगौ जों बहा थांगासिनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबाय था जोबोर इन्टारेस्टिं जानो थांगासिनो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दा समा बाजिदों 11 AM श'आ दङ 1:30 PM माने जों एडभान्स ओंखारदों आरो मानोना जों माने अनलाइन टिकेट दाननाय जायासै नालाय दाननो नागिरदोंमोन फैसा गैया बेखौ मा खालामनो आरो थांनानैसो अफलाइनाव टिकेट दानगोन मोनो ना मोना मिथिला आरो फर दा फार्स्ट टाइम जोङो भिडिअ एक्सपिरियेन्स खालामनो थांगासिनो लोगोफोर जोंना आरो सानै दंबावो सिगाङाव दं बियो थांगासिनो या जों जायगासिम मोनफैबाय सम जाथ'वाखै टिकेटखौ लाग्रोनोसै थेवब्लाबो लानानै एसे बेरायनि नोंथांमोननो मलखौ एसे दिन्थिगोन आरो लोगोफोरखौ नेबाय दङ र' लोगोफ्रा फैगासिनो गयो देखो गारिखौ मायाव दोनखो ओइ बाहेराव थमा नालागे गारि KFC Kentucky Fried Chicken भिडिअ नायनो थांगासिनो जों माबायदि नांगोन हा एकदम दिनै बरिया सौबा गन्थंआव नांफैनाय बायदि मोनलायलायगोन ना तमाम मजा फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स खालामनांगासिनो सनजय थांलाय सोंलाय टिकेटनि दामा बेसेबा मा थांलाय सोंलाय बेसेबा टिकेटनि दामा टिकेटा लाखांबाय 2:30 गुरि लाबाय 2:30 लाबाय आरो मोनसेयाव साब्रैनि लाबाय बे श'नि टाइम जाथ'वाखै नालाय जों एसे माबा जाग्रोना फैनानै नायगोन नायबाय था नोंथांमोना कंडीशनर तो लूंगा बाबू कैसा है खबर अच्छा है नायनायसो खोथा आरोना दिनै बर'था फैथ'वाखै नै पेप्सिया मोनफैबाय फैगोन बोसोराव आइफन लागोन बियो आइफन बिथाङा खालि आइफन फाग्ला बिथाङा आरो मा फाग्ला ओइ नों मा फाग्लालै हिन्जाव फाग्ला आयु जल्दी लाबो मा लाबोआलै 4K भिडिअ साब्रैजों मोननै पर्टालसो जानो हादों फैसानि प्रब्लेमाव लोगोफोर जोंना नै खरसाय गांनैल' मानसिया खिन्थु साब्रै बेखौनो रानलायना जानोसै आरो उपाय दिन्थिनांगौ नोंलाय बेखौ बिथाङा उपाय गैया आरो ना जानोसै बेखौनो उखैनायबो बारा मोनाखै फैसा खमबा उखै गैया KFC Kentucky Fried Chicken जों दा 5th फ्ल'रसिम थांगासिनो जों बबाव थांगासिनो दा 5th फ्ल'र जों मा खालामनो थांगोन सिनेमा नायनो हाबबोबाय ससमाया लाबाय 3D आव नायगोन नालाय जोबोर एक्साइटेड जाना दङ फार्स्ट टाइम नायनो थांगासिनो 3D आव दिन्थि नोंसोर एक्साइटेड ना सेल्फी लाना हागौमोन ना साब्रैबो ना ताहु सवाल एवरेस्ट का तीखा लाल जायाखै मेनेजन Enak sana. Mana nih tiket? Sanjay Regina. Ini mana tujuannya pun?
दिले मैंने कब सोचा था मेरी जिंदगी यूं बदल जाएगी Half hours later. Sanjay माबायदि नांखो नायनानै मजा ब्लकबास्टार ना लोगोफोर जों सिनेमाखौ नायनो ओंखारबोबाय जोबोर मोजां हिटल' नङा इट्स ब्लकबास्टार नोंथांमोनाबो नायनांगौ आरो बियो आउट अफ दा बक्स फिल्म जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामनानै थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ ब्लकबास्टार मुभि नोंथांमोनाबो सियर नायनांगौ बाय बाय दे माबायदि नांखो नायनानै मोजां नांगा बरिया असम मुभियाथ' ब्लकबास्टार र' लामायासो गाज्रि जोंना नै फ्लप लामा माब्ला मोजां जागोनथाय